आंथ' दिनै लिडारबो नङा, सासे समाज सिबियारि हिसाबै आं फैदों। जिहेतु फैगौ इलेक्सनाव आंबो बाहागो लागोन, बेहाय बाहागो लानाया फाइनाल जाबाय। लोगोफोर, गेमस्रिनि हौवा लावदुम बा मनिनाबो दिनै केन्डिडेट जानो थांगासिनो। नोंथांमोना रायजो राजा नोंथांमोना हेफाजाब होगोन ना होआ? कमेन्ट सेक्शन गेजेरजों फोरमायदो आरो भिडिअखौ जोबजासिम नायलां। दिनै भिडिअआ माखासे गरम गरम रादाबफोर बा माखासे गरम गरम भिडिअफोर फैदों आरोना, नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ। नायलांदो लोगोफोर। दिनैनि दिनाव जोंनि बिटिआरआव राजखान्थिनि दावहायानो देरसिन बादि जानानै दं आरोना। सोरबा बिजेपि, सोरबा इउपिपिएल, सोरबा बिपिएफ, बेजों लोगोसे जोंनिया गोदान दंबावो एपिबि ना। रायजो राजा नोंथांमोना माबा खालामदो आरोना, गावनि खर'खौ गावनि गोसोखौ बाहायदो। सोर हारिनि थाखाय मोजां खामानि मावगोन, सोरबाबा गाज्रि मावगोन, नोंथांमोना गावबा गाव साननो हानाय गोहा दंखायो आरोना। नोंथांमोना बेखौ चुज खालामनानै इलेक्सननि समाव ना होबानो जाबाय आरोना, गोसोआव लानानै। स' बेजोंनो लोगोसे जोंहा जोंनि गेजेराव जोंनिनो सासे बर' आरोना, बेखौ जों बुङो लावदुम होननानै, बिदि गुबै मुङा मनिनसो नामा होनना खोनादों आरोना। थ' बेबो दिनै राजखान्थियाव इलेक्सन गेलेगोना बे रोखा जाबाय। बे बाथ्राखौ गावनि खोथाजोंनो गावनि खुगाजोंनो बुंनानै लादों आरोना। बे दिनै रायजो राजानिसिम बियो भट बिनो थांदों आरो रायजोफोरनियाव मा खामानि मावनानै होगोन बेखौ बियो दिनै फोरमायनानै होदों आरोना। स' नोंथांमोना नायनानै लादो आरो मा बुंदों बिथाङा, जे हारिनि थाखाय मा मा खामानि मावनो ओंखारदों दिनै बेयो गावनो फोरमायनानै लादों। नोंथांमोना मोजां खोनासंलां ना, अब्लासो बुजिगोन आरोना। बेजोंनो लोगोसे जोंहा चाइनाजों आरो इन्डियानि दावहारुफ्रा ना मोगा मोगि जादों मोखांजों मोखां। स' ग्रेनेड अरलायलायनाय जादों, खुगायावहाय बम्ब लानानै सिगिनो गोनां जालायदों आरोना। स' नङाब्ला मा जागोन बेखौ गावबा गाव जिउखौ बासायनो आंबो थैगोन नोंबो थैगोन बेबायदि आरोना। नोंथांमोना आं ससे क्लिपखौ होनानै होगोन, उनावहाय नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना। जोबोद गिलु बालु जाखायो आरोना, जायफोरा गावनि हादोरखौ रैखा खालामनो थांदों बिसोरसो मिथिसिगौ आरोना माबायदि गावनि हादोरखौ रैखा खालामनो गोनां जायो। बेजोंनो लोगोसे जोंहा दंबावो ना माखासे बाथ्राफोर ससियेल मिडियाआवहा जों नुगासिनो जोबोद बोरैबा लासिंसिंबो ना। भाइरेल जाग्राफोरनि फारसे दाखालि बावैसो भाइरेल जाखांदों आरो जाबावबायानो नै ना। कनजिता जायनाखि गावनि फिसायनि अनगायै गुबुन हौवाफोरजों रिल्स बानायो आरो खिथाब थायो आरोना। बेनि सायाव हौवाजोंबो कन्ट्रभारसि जाखांबाय। बेफोरो बिसोरनि कन्टेन्टआ मा मिथिला ना। कनजिताया जाबाय सासे पार्टि फानग्रा आरो सासे दंबावो हौवा, दा बेखौ गोदानै लोगो हमदों मैदोम, जायानोखि गुवाहाटियाव थायो आरोना। स' आवगायनो बुंखांबाय बियो कनजिताया फाथै फानफैयो गुवाहाटियावहाय, बेखौबो मान्दिनांसिगोन होननानै। नाथाय बे दिनै गावआनो फैनानै लोगो हमफैदों आरो जानो हागौ फाथैनि फारसे बे सावरायनो फैदों जानो हागौ आरोना। पायकारि गावआ बायनानै फानस्लायग्रा जानो हागौ आरोना। बेबायदि पायकारि होनना बुङो खोमा बिदिखौहाय। थ' बिनि थाखाय बाथ्रा सावरायनो फैदों खोमा। आरो बुंदोंमोनबो मानिका जाव जाव साइस कि असाइस मानिका लागा लागा मेंब्रां मोखांफोरजों जोंसो भिडिअ एलबाम बानाया होननानै। नाथाय दिनै जों नुबाय बामखांलायनानै ना भिडिअ बानायनाय। स' बेफोरबायदि बामखांलायनायखौ नुयोब्ला बिनि हौवाया मा सानगोन बेफोरखौ सानासै नङा बियो। आरो हिनजावाबो आंखौ गुबुन हौवाया बामखांनानै जानला मोनला बेबायदि भिडिअ बानायोब्ला प्रजेक्ट गैया मा गैया ना, आंनि हौवाया मा सानगोन बेखौ सानासै नामा खोमा। अबयसे बेफारिजों पायकारिजों गोरोबलायना खामानि मावनो गोनां जायो, नङाब्ला बहा बिजनेस जानो आरोना। भिडिअखौ गाव खालामनो सानाखै, नोंथांमोना फारि फारियै सर्ट नायलांजोबबानो जाबाय आरोना गासैखौबो माबायदि भिडिअआ। थ' नायलांदो नोंथांमोना। आंथ' दिनै लिडारबो नङा, सासे समाज सिबियारि हिसाबै आं फैदों। जिहेतु फैगौ इलेक्सनाव आंबो बाहागो लागोन, बेहाय बाहागो लानाया फाइनाल जाबाय। बेखायनो नोंथांमोना आंखौ नैबे फैबाय थानाय समाव जिहेतु नोंथांमोना आंखौ सहाय खालामगोन आरो नोंथांमोना बे मन्दिरनि बाथ्रा बुंनायाव आं गिबियावनो बेखौसो बुंनो सानदों। जोंहा बाथौ धर्म हिसाबै
मोनफ्रोमबो गामियाव जोंहा बेनो इसुआ बे मन्दिरानोल'। बेनिफ्राय जोंनियाव फिसा फिसा इसु दङ। गामि मोनसेयाव माने 200-300 मिटार लामा फिसा फिसा गामि भितराव। No, no. No. Yes. ਉਹ ਗ੍ਰਨੇਡ ਦੇ ਤਾਂ ਉਹਨੇ ਇੰਨਾ ਬੁੰਡ ਕੁੱਟਾਂਗਾ ਤੁਹਾਡੀ ਭੈਣ ਦੀ ਲਾਣਾ ਅਗਰ ਗ੍ਰਨੇਡ ਹੱਥ ਚ ਆ ਗਿਆ ਨਾ ਤੁਹਾਡੀ ਇੰਨੀ ਬੁੰਡ ਕੁੱਟਾਂਗਾ ਨਾ ਯਾਦ ਰੱਖੋਗੇ ਭੈਣ ਦੇ ਲੋੜਿਓ ਸਟਾਪ ਸਟਾਪ क्या बोल रहा है? ਭੈਣ ਦੇ ਲੋੜੇ ਕਿੱਦਾਂ ਖੁੱਲ ਕੇ ਜਾ ਰਹੇ ਨੇ ਉਹ ਸਰ ਬੰਦ ਦੇ ਬੇਫਾਲਤੂ ਓਏ ਸਪਰੇ ਹੈ ਸਪਰੇ हाँ ये है स्प्रे। ਮੂੰਹ ਤੇ ਭੈਣ ਦੇ ਲੋੜੇ मुआ तो मारी तो फिर मार के ग्रेनेड नहीं छड़ दो। ਨਹੀਂ ਛੱਡਦਾ ਯਾਰ ਮਾਰ ਮੂੰਹ ਤੇ ਨਾ ਨਾ ਯਾਰ ਹੈ ਮਾਰ ਮੂੰਹ ਤੇ ਡਰਾ ਰਹੇ डंडा नहीं देना No fire. No. बोला हम रिलैक्स रिलैक्स बोला हम बुद्धू बोले no fire. Sit down बोले सो. Put it down. Put it down. जब No fire. Put it down, sir. Relax. Give me this net. No. फुद्दू बना रहे हैं. I want. Sit down. Sit down. लोड़ा मेरा. Sit down. Sit down. Go. I want. Go. No go. पैन दिला sit. Back. Sit. I want. Sit. No. I Hey, want. breakfast. आ रहा breakfast आ रहा है. मोमो खिलाएंगे मोमो. रखौ दाग सथ खासै